खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। फोरोंगिरियानो गावनि फरायसुलिखौ देहायारि अनागार खालामनायनि दायाव बिजिरसालिया 7 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावबाय। मख'नो गोनांदि थांनाय 2021 मायथाइयाव फरायसालिनिनो सासे थाखो 9 नि फरायसुलिखौ जिनाहारि खालामदोंमोन गाहाय फोरोंगिरि जालाल-उद्दिन मण्डलआ। जाथायखौ लानानै बेनि सायाव गोख्रों साजा होनांगौनि थाखाय नखरनि सुबुंफ्रा थानायाव गसर थिसनदोंमोन। बे लेखायै गोबाव बोसोरनि उनाव बिजिरसालिया नायबिजिरनायनि गेजेरजों लम्पट फोरोंगिरि जालाल-उद्दिन मण्डलखौ 7 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावनायजों लोगोसे 10,000 रांनि जुरिमानाबो फोनांनाय जायो। धुबुरीनि मोनसे पक्स' आदालतआव बे गेदेर रायदानखौ फोसावदों बिजिरसालिया। भारतारि अख्रां रौनियानि गंसे AN-32 ट्रेन्सपर्ट एयारक्राफ्टआ आसामनि जरहाटआव जाब्रबथाय जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला भारतारि अख्रां रौनियानि AN-32 ट्रेन्सपर्ट एयारक्राफ्टआ बिरनो नाजानाय समावनो बिरखंआव अर नांनानै जाब्रबथाय जानानै बेफ्रुदों। बे जाब्रबथायनि उनाव इमारजेन्सि रिस्पन्स टीमजों लोगोसे अर खोमोरग्रा हानजा अख्रां रौनियानि मावख'गिरिफ्रा जाथाय जानाय जायगायाव सौहैयो। बे जाब्रबथाय जानाय AN-32 ट्रेन्सपर्ट एयारक्राफ्टआव 2 पाइलटजों लोगोसे गासै अख्रां रौनियानि सा 8 जवानफोर दंमोन। बेनि मादाव जाब्रबथायजों 2 पाइलटनि जिउ गोमानायजों लोगोसे सा 5 अख्रां रौनियानि जवानफोर फारियै स्क्वाड्रन लिडार प्रशांत सिंह, फ्लाइट लेफ्टिनेन्ट शुभम कुमार, सार्जेन्ट जितेन्द्र शर्मा, अग्निवीर बायु खेमाराम कुमावत, अग्निवीर बायु डेनिस आलमनि जिउ खहा जायो। आरोबाव गुबुन 3 गोब्राब जोखोम जानाय जवानफोरखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। चिरां जिल्लानि राजा लामायाव ई-रिक्सा सालायनायखौ बन्द' खालामबाय। चिरां जिल्ला खुंथाया फोसावनायनि उनावनो ई-रिक्सा सालायगिरिफोरखौ चिरांनि 27 नं राजा लामायाव सालायनायखौ बन्द' खालामनांगौनि थाखाय बिथोन होदों ट्राफिक पुलिसआ। चिरां जिल्लानि 27 राजा लामायाव जाब्रबथाय जानायखौ खमायनायनि नोजोरजों ई-रिक्सा सालायनायखौ चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरिया बन्द' खालामनायनि बिथोन होनायनि उनावनो बे थांखिखौ लानाय जादों। जुदि सोरबाफोर आयेन बेरेखायै राजा लामायाव एमब्रायै ई-रिक्सा सालायोब्ला आयेननि राहा लानाय जागोन होन्नानैबो फोसावनाय जादों। भेरगावआव गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव जायगायावनो सासे सेंग्राया थैदों आरो बेजों लोगोसेनो 2 गोब्राब जोखोम जादों। हरनि समाव भेरगावनि रङाजुलि लामायाव कालभार्ट लुबाय थानाय हाखराव गोग्लैनानै बे गिख्रंथाव जाब्रबथाया जादों। कालभार्ट लुनाय सोलिबाय थानाय समावनो जेबो रैखाथिनि राहा गैयैनि थाखाय बे जाब्रबथाया जादों होननानै नखरनि सुबुंफ्रा अजद होदों। बे जाब्रबथायाव जिउ गोमानाय सुबुंखौ साग्लिजरानि प्राणज्यति राभा होननानै सिनायथिनो हादों। BJP दैदेनगिरिनि गेस्ट हाउसआव गाज्रि खामानि सोलिनायनि अजद। घन्टायाव 1,000 राङाव खथा भारा होयो सेंग्रा सिख्लाफोरनो। बेबादिनो बायदिसिना गाज्रि खामानियाव लोब्बा थानाय सेंग्रा सिख्लाफोरखौ मोगा-मोगि हमनो हादों जायगानि सुबुंफ्रा। अजद होनाय बादिब्ला कलगासियाव BJPनि दैदेनगिरि नुरुल इस्लाम एबा आमिनुल इस्लामनि मामुनि गेस्ट हाउसआव बे आयेन बेरेखा खामानिया सोलिनायनि गोख्रों अजद होदों जायगानि सुबुंफोरा। खामानि सेग्रा ओंखारलायबावो दानिया। दा दिनै बे खयजन शिबजों थाफाग्रानो खामानि सेयो होननानै जों बुंगासिनो दं। आरो बे शिबजों थाफानो खामानि सेग्रा माबोरै ओमफ्राय खमथा मोनखो बिसोरो? सोर खम जादों बिसोरलाय? दा शिबजों थाफानानै खामानि सेग्रा बे शिबखौ मान सनमान बारायनाय जादों ना मान सनमानखौ फायनाय जादों फालाय? दायो सोर सोर खामानि सेग्रा नामखौ जों मिथिगौ। आं बेखौ उनाव बुंजोबगोन गासिबो डिटेल बुंलांजोबगोन आं। गावजों गाव पार्टि मानसिनि खामानिखौ सेयो। इउपिपिएलनि जाय मानसिया इउपिपिएल नङा बेखौ इउपिपिएलनिसो बे होननानै खामानि सेना लायो आरोखि बेबायदि। दा इउपिपिएलआ जाबाय जेनेबा हमना ला इउपिपिएलआ मा खामानि मोननाङा नामा? इउपिपिएलआ मानो खामानि मोननाङा? मोनथों मावलायथों बयबो। दिनै नों एथ' गिदिर जुदि बयखौ आं हांख्रायनानै भट होबायब्ला दिनै भट होखांनाय देरहानायनि उनाव इउपिपिएलआ खामानि मोननाङा होनबा बे जागोन। होनब्ला नोंसोरनो भट होदो एबार गासिबो बे 3-4 बेजों जाय थाफाग्रा फिसा ग्रुप दंनो। शिबजों थाफाग्रा माखासे मानसि ग्रुप दं बे ग्रुपआनो खालामबाय थायो। दा अब्ला बिसोरनो भट होदों एबार। दा बिसोर देरहाथोंसै दानिया। नै पार्टिनि वार्कार होननानै पार्टि मावग्रा होननाय बे इउथ्सफोरनो सोरबा इउथ दं बिसोरनो गारि घरा हरनाय मबाइल बेरायनो हरनाय ओरैनो बेरायनाय आरो सोरबा माने आफादफोर दङ बाहेरायाव फरेनाव बेरायनो थानाय गिलु बालु खौथि थाखानि माने माबा जानाय ट्रेभेल बे जोंथि दुखु मोना बिदिखौ जों मानि थाखाय संग्राम खालामामोन जोंहा अब्ला सेल्फ रेसपन्सिबिलिटिया दंमारो नामा? बे थाखायनो जोंनि गोरिब गुन्द्राफोरनो हरनाय बिटिसिनो हरनाय बिटिसिनो हरदों गोरिब गुन्द्राखौ सेवा खालामनो थाखाय गोरिब गुन्द्राखौ नायनो गोरिब गुन्द्राखौ अननो थाखाय। दा बेफोरनो होआब्लानो जों जुदि बेरायनो जुदि लाक्जारि जुदि माबा खालामोब्ला बे एखे मोजां जादों। जाथिया देरसिन जोङो बे सोरबा साफानि मानसिया देरसिन नङा।